बिराद जायगासो लोंखादो एसे लोङालै हासिनो ओंखारो थाब थाब लामाया मा जाखोलै वेलकाम टू माय यूट्यूब चैनल गाइस नोंथांमोनखौ आंनि सानजारां यूट्यूब चैनल ब्लॉगआव बरायहरनाय थाबाय दायो जोङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों बेनो जाबाय नाखाति हिल नोंथांमोना थांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम दायो जायफोरथ' नाखातियाव गाखोनो हाया बिथांमोना नायबानो जाबाय दा जोङो थांनो ओंखारबाय बेजों जोङो ओइ माबाया स्पेगा लागोन मोनाखै लादोना बेजों जोङो 2 टाइम्स जागोन नै दाख्लै मास मोननै मोनथामसो सिगां जोङो थांदोंमोन ओमफ्राय नै दायो थांफिननो ओंखारबावबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोङो माने बेलासिनि भिउसखौसो नांगौ आरोना जोङो सानसुनि भिउसखौ नाङा माने बेलासियाव सानसेटजों बिराद मोजां नुयो नालाय भिउसफोरखौ बेनि थाखायनो दा जोङो सुरु खालामबाय लोगोफोर बे लामाखौलाय बेसेबां देखायबावनो आरोना ओमफ्राय देखायथ'ला दा ओइ जों देखायनोसै लामाया मा जाखोलै ग्रुप जानाय जेन'बा हा स्पिड ब्रेकार लागायबावबाय नै बेसलै माला थांनो मोनगोन गायो थेवब्लाबो बिमाबो दा जोङो बिनिफ्राय लोगोखौ पिकआप खालामसै माने जोङो मोनफैबाय आरोना इसोर थाग्रा रुमाव दायो बिनिफ्राय जों साब्रै ज' थांसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओरै दङ एक्टर गाजोला ओमफ्राय ओरै दं आं दं दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बा हिर'फ्रा सौफैबावबाय दायो जोङो थांसिगोन सौफैबाय लेट्स गो दायो बिनिफ्राय जोंहा थांबावनांगौआ 13 बा 15 किल'मिटारसो दंबावो आरोना दा थांसै जेसेबांनि गोजानानो जाया मानो जों थांनो जायखिजाया लकेसन मोनहैबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जोंनो नांगौ सानसेटनि भिउ ओरैबायदि बरिया दा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ सानसेट नायनो लुगैदोंबा लेट्स गो गाइस लेट्स गो फाइनालि बै हरनायाव दा लकेसनखौ मोनफैबायानो फाइनालि दायो जोङो मोनफैबाय लकेसनखौ दा जोंहा प्लेनिंआनो गैयामोन बाट साडेनलि प्लेनिं खालामनानै फैबाय आरोना एकदम हथात होनबासो जायो माने टाइमफ्राबो मिलायलाया नालाय ओंखायनो साडेनलि प्लेनिं खालामनासो बयबो फैनांगौ बे प्लेनिं खालामलायबाथाय आरो मिलायला आरोना दा जोङो फाइनालि लकेसन मोनफैबाय नायनो हागोन दे बेखौ गाखोगोन आरोना ओमफ्राय मोननैसो फट'शुट खालामसै बेनि उनाव मोननै मोनथामसो रिल्स बानायसै फैफिनसै बेलासि जाजासिम नेनोसै ओजोंनो गोजौआव जोङो नै दाख्लै बावैसो फैदोंमोन 2022 नि अक्ट'बर ना नभेम्बराव फैदोंमोन आरोना ओमफ्रायो नै दा खनसे फैबावनाय जाबाय खननै जासिगोन बेजों बारा गोबाव जायाखैमोन फैनाया एसे एनार्जि ड्रिंकथ' मोनासै फिनजौसो बाट नै बे दैखौनो एसे थान्दा जानाय लोंनोसै आरो दा एसे एनार्जि मोनो खोमा एथ' नागिरदोंमोन मोना जोङो ओरै टाउनाव लाबोखानांगौमोन लोंखादो एसे लोङालै हासिनो ओंखारो थाब थाब दायो जों आवगायबाय बिसि गोबाव लायो नायनोसै गोलोमलाबायो खोमा बर'फ्रा बिदिबायदि हाजो एरि गाखोनाय फेस्टिभेलफ्राव बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना मिथिया मानो गुबुन जाथिफ्राथ' फैखानो बांसिन दाथ' बिराद मानसि फैदों आरोना माबायदि मोनखो ब्रमोन बिराद जायगासो Oh my god!
जायगाया बिराद सिक्स जाहैदों ओरैबायदि गोजौनिफ्राय लावथि दं बेनो नाव जावनो लांखो ना माखो ओमफ्राय बेखौलाय नै बेलाय खथ' मोजां इयो गाखोग्राखा नोंसो जायो दा बबेसोनसै लिं ए बेयावनो बेसेबां सेरनैसो अजन जासिगोन गाहायावसो दा गोजौआवबासो हा बे एथ' सान्दुं गाखोनांगौ मा होनोलै बाल गोलोमजोबखागोन एकदम दायो गाखै गाखैसिम सफैबाय माने फार्स्ट स्टेपखौनो गाखाङाखै खोमा मोनबेसे स्टेप दं मिथिया आरोना ना फार्स्ट स्टेपआ इसिम दा जोङो होमबा सेकेन्ड स्टेपआव दङ गाखोलांबाय थानोसै लासै लासै जेसेबांखि गोबाव लायाथों मानो लकेसनाव मोनहैबा जायो आरोना दसे जिरायथ'बाय गेजेर मोनसिगोन मोनथारसिगोन बावला दा रानबाय आरोना बै समाव जों फैनाय समाव दंमोन बे दैया दाथ' रानबायानो दा मोनसिगोन गेजेरा मोनबाय फाइनालि गेजेर लकेसनखौ मोनफैबायनो मालाय बेयाव फैनानै बयबो केम्पिं खालामफैयो सोरबा सोरबा केम्पिं खालामनानै थानो मोजां आरोना नैबेयाव अपेननो दिनै केम्प खालामनानै थाग्रा दंखायो माने चार्जफोरसो होनांगोन नामाथाय बिनि केम्प खालामनानै थानायनि बेयाव दखान सखान दङ बेनो फिसानो माने फुंनि भिउसफोरखौ नायनोबा जोङो बेयाव केम्प खालामनानै थाफैनो हागोन ओमफ्राय फुङाव गाखोलांनो हागोन आरो बेयाव फुङाव माने भिउसआ बिराद मोजां नुयो नालाय नायनो हागोन नै ओमफ्राय फुंजों बेलासिजों मोजां आरोना भिउस नायनो थाखाय फट'शुट खालामनो थाखाय फुं आरो बेलासि मानो होनबा गोजां बोथोर टाइमावसो फैनांगौ आरोना भिउसखौ बिराद मोजां नुयो गोजां बोथोर टाइमाव माने गोजौनिफ्राय गाहायाव एकदम जोमैया गुफुर नुजोबो आरो माने बे टाइमखौ नायनोबा नोङो केम्प खालामनानै थाफैनांगोन आरोना नैबाव केम्प खालामनानै थाफैबासो नोङो नुगोन फुङाव गाखोदो केम्प खालामदो फुङाव गाखोदो ओमफ्राय नोङो गाहायाव नायदो आरोना एकदम क्लाउड गुफुर जोमै बरिया नुयो आरो उइन्टार सिजोनाव बेखौ जोङो उइन्टार सिजोनाव नुगोन गोजां बोथोरनि समाव जायफोर लाखि गोनां बिसोर नुफैगोन मालाबानि समाव दखानाव माबा कल्ड ड्रिंकफोर दं खोमा ओइ मुलि मोनामग्रासो दं माथो दैयाव सोमनाय दंबो नाय नङा दायो जों गाखोलांफिनसै स्टार्ट खालामफिनसै बेनिफ्राय अ माय गड फाइनालि जों मोनफैबाय जायगाखौ नायनो हागोन अ शिट ससेल' गाखोबावनांसिगौ बिनि उनावनो जों मोनफैबाय फट'शुट खालामसै मोननै मोनथामसो बिनि उनाव मोननै मोनथामसो रिल्स खालामसै रेस्ट लानोसै बे सैमाखौ सोर लाबोखो एथ' हाजो गोजौआव ओमफ्राय खाथियाव मिउजिक दामदोंमोन आरोना कपिराइट जाजानो गिनानै आं भइस रेकर्ड खालामबाय दासो बिराद गोजोननाय मोन्दों आयो बेफोरबायदि जायगायाव थानो मोननायमोनब्ला फरेन कान्ट्रि ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मा बुंनो आरोना फिलिंसखौनो एकदम मा होननानै खोन्थानांगौ जाखो एकदम सोरगोफुरियाव थानाय बायदि मोनो आरो गावखौनो गाव दा सफैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय मा बुंनो दसे उन्दुलायबावनोसैसो आङो दा नोंथांमोनाबो फैनो हागोन ओरैबायदि मोजां दायो जों सानसेटखौ नेबाय बिनि उनाव मोननै मोनथामसो फट'शुट खालामसै बिनि उनाव रिल्स बानायनोसै बिनि उनाव जों थांफिनसै आरोना मोनालांबाबो जेबो नंला पेराशुटजों पेरालाइडिं खालामनो ओरैबायदि मोजां जागोन बिनिफ्राय नायलाय बरिया ड्रनफोर मोननायमोनब्ला ओरैबायदि मोजां नुगौमोन भिउसखौ बुंनाङा
गोजोननायफोरखौ बिदिजोंसो लानांगौ लोगोफोर बिदियावसो गोजोननाय मोनो ओरैबायदि मा बुंनो फिलिंसआ अ माय गड ओरैबायदि सेक्सि जायगा जेब थाबाबो बेबायदि गोजोननाय मोननाय नङा नोंसोरो ओरैबायदि सेक्सि बा सेक्सि जायगा सेक्सि नेचारेल सेक्सि भिउ दाख्लै थांनायाव नैबेयावहाय सियाल गाबबाय थादोंमोन जों दाख्लै फैबा बै साइडआव दाथ' हाग्राया नै बिसोर एप्रिलफ्रावसो बिसोर खिलिजोबगोन बिलाइआ दाथ' गोरान गोजा बिलाइआनो गैया दा बिलाइ खिलिबा बिराद मोजां नुगोन आरो ना बाराबो ओरैबायदि खोलो खोलो बारदों गुसु सुदेम बार अ माय गड नोंसोर बेयाव फैबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डखौनो एकदम बावगोमागोन आरोना दसे समनि थाखाय ओरैबायदि मोजां फरेन कान्ट्रियाबो हाया आरो विन्टार सिजनाव नैबेयाव एकदम गोजां बोथोराव क्लाउड जाजोबो आरो ना बेयाव जोमै एकदम नोङो फुङाव केम्पिं खालामनानै थाफैबा बेयाव एकदम क्लाउड नुजोबगोन गुफुर जोमैनो एसे फुस्ला नुबाय ओमफ्राय नै ओरैजाय गोरान नुजोब्बाय एसे बिफांफ्राबो खिलिजोबाखै नैबे बैसाग एप्रिल फैबासो माने बिफांफ्रा एकदम ग्रिन जाजोबगोन आरो ना गोथां जाजोबगोन ओरैबायदि मोजां नुगोन माने एप्रिलफ्राव फैनो हाबावगोन एप्रिलाव बिराद मोजां जागोन माने आरो एप्रिलाव फैनो एसे खस्थ' जागोन आरो अखा बांखा हागोन ओमफ्राय बे सैमाखौ सुद लाबोना दोनफैनाय बेस्रा मारै थांफिनगोन बियो गोसोनि बिबार बारि मा सानदों नोङो दरसि दोबैलांनाय सान लासै दोबैलाङो सोलायलांनाय सम खोन्दो थाङो नोंखौ सानैनो साना दोबैलांबाय नोंखौ नेयैनो हरा सोरांलांबाय दा जोङो भिडिअ रिल्स बानायखांबाय फट' शुट खालामखांबाय बेनिफ्राय जोङो दसे थानानै जोङो बेनिफ्राय ओंखारलांसै सानसेटआ नै दायो जों बेनिफ्राय थांफिननोसै बाय नाखाति हिल्स अ माय गड थांफिनसै जों ओंखारलांसै दा भिडिअखौ जोङो बेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन माने मोनानोसैबो नालाय ओंखारलांनांगौबो बिराद खस्थ'आनो गोजौआव बिराद मानसिफोर दंबावो दाबो ओंखारजोबाखै ओमफ्राय जोङो एसे लामा गोजानगोन साननानै एसे थाब ओंखारबोबाय आरोना आरो दाथ' सानसेटबो गैला साना हाबखाबाय दा जोङो थांसैल' ओंखारनोसै ओंखारनायावथ' बिदिनोसै ओंखारनायावथ' बारा खस्थ' लाया गाखोनायावल'सो एसे खस्थ' लायो आरोना दा जोङो ओंखारखांबाय बेनिफ्राय ओंखारै बिदिनो आधा घन्टासो लाखोना माखोथाय मिथिला आरो ओमफ्राय दा बेनिफ्राय जोङो दसे रेस्ट लाबाय एसे रिलेक्स खालामबाय बडिफोरखौ ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ओंखारलांसै दा एसे गोजान लांनो हासिगौ दा भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा नायबानो जाबाय